खुलुमबाय आङो सिबिरानि ब्रह्म एसबी बडो न्यूज चैनलाव नोंथांमोनखौ आरोबावहाय बरायनानै लाबाय जाय बिथांमोना सानसेयारि खौरां नायनो मोजां मोनो बिथांमोना आंनि बे एसबी बडो न्यूज चैनलखौ सब्सक्राइब खालामनानै लानो हागोन मानो होननानै बुङोबा बे चैनलनि गेजेरजोंनो जोङो सानफ्रोमबो सानसेयारि खौरांखौ फोसावो राजखान्थि समाजखान्थि आरो गुबुन आयदानि सायाव जोङो बे चैनलनि गेजेरजों थार खौरांखौ फोसावो नोंथाङा जुदि खौरां नायनो मोजां मोनोबा बे चैनलखौ सब्सक्राइब खालामनानै लानो हागोन गोदान बीटीसी सरकारनि गिबि एसेम्ब्लि जेराव 40 एमसीएलएफोरनि मादाव 37 एमसीएलएफोरा मैयानि सानाव समायखिराखौ लाबाय समायखिरा लानाय हाबाफारियाव यूपीपीएल दोलोनिफ्राय बीटीसीनि बारग' गाहाय प्रमद बर' आरो एमसीएलए राकेश ब्रह्मआ समायखिरा लानायाव बाहागो लायाखै आरो बीजेपीनिफ्राय रेखारानी दास बर'आ समायखिरा लानायाव बाहागो लाफैयाखै 37 समायखिरा लानाय एमसीएलएफोरनि मादाव बीपीएफनि गासै 28 एमसीएलएफोरा बाहागो लादों यूपीपीएलनिफ्राय 5 आरो बीजेपीनिफ्राय 4 एमसीएलएफोरा समायखिरा लानायाव बाहागो लादों बीटीसीनि गाहाय हाग्रामा महिलारिया सरकाराव फैनायनि उनावनो गोख्रोङै खामानि मावनो जागायजेनदों थांनाय सरकारनि भिसिडिसि टीसीएलसीसी टाउन कमिटि आरो आर्बान कमिटिखौ सिफायनो थांखि फोसावबाय आरो जेब्लासिम गोदान चेयारमेन बा कमिटि जाया अब्लासिम स्पेशल एक्जिकिउटिभ अफिसारानो गासैखौबो सामलायगोन बेनि उनाव भिजिटिसि आरो टीसीएलसीसीखौ थाबैनो दानाय जागोन होननानैबो फोरमायथियो बीपीएफ दोलोनिफ्राय लोगोसे गोदान सरकारनि गिबि आयेन आफादाव रायजो राजानि साननानै जाहाथे रायजो राजाखौ राजखान्थियारि नासया बा राजखान्थिखौ लानानै रायजो राजाखौ जाहाथे फाराग खालामा बेनि थाखाय एमसीएलए आरो बिबानाव थानाय गासैबो बिबानगिरिफोरखौ सांग्रांथि होयो हाग्रामा महिलारिया गासैबो मुलाम्फायारिफोरानो जाहाथे बिथांखिफोरखौ मोननो हायो बेनि थाखाय बुंथियो बेनि अनगायैबो गिबियावनो बिसायख'थिनि रादायाव मख'नाय मोनबा गेरेन्टिनि सायाव इसी मिटिंआव सावरायनाय जागोन होननानैबो फोरमायथियो बीपीएफ दोलोनिफ्राय मख'नो गोनांदि त्रिदिप दैमारिखौ आयेन आफादनि बुंथिगिरि महरै सायख'बाय दिनै आसाम पुलिसनि 625 पस्टनि थाखाय रिजाल्ट बा फिथाइ फोसावगोन आरो एडिआरइ थार्ड ग्रेडनि फिथाइखौबो दिनै फोसावनानै होगोन आसाम पुलिसनि 625 पस्टनि मादाव साब इन्सपेक्टर इउबि एबि कमान्ड' आरो एसिस्टेन्ट डिपुटि कन्ट्रलाराव गासै 203 पस्ट सीडीओ बेटेलियन कन्स्टेबल एबिआव 164 पस्ट आसाम पुलिस एन्ड एलाइड अर्गानाइजेसन ग्रेड 4 आव 258 पस्ट गासै 625 पस्टनि फिथाइखौ दिनै फोसावनानै होगोन लोगोसे कन्स्टेबल पस्टनि थाखाय गुवाहाटी हाइकर्टआ स्टे अर्डार फोसावनायखौ क्लियार खालामखांनायनि उनाव दा आद्रा थानाय 5614 पस्टनि फिथाइखौबो 11 अक्ट'बर 2025 आव फोसावनानै होगोन होननानै आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा गावनि टुइटारनि गेजेरजों फोसावनानै होदों लोगोसेनो दिनैनि सानावनो एडिआरइनि फिथाइखौबो फोसावनानै होनाय जागोन होननानै फोरमायथिदों जायनाखि दिनै आसाम पुलिसनि 625 पस्टनि फिथाइ फोसावनायजों लोगोसे एडिआरइ आनजादनि फिथाइ फोसावनानैबो होगोन बेनि थाखायनो गासै आनजाद होगिरिफोरनिसिम गाहाम हामलायनायखौ जासिहरदों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा गावनि गोख्रों रोंगौथिखौ दिन्थिनानै फिन अंकुसिता बर'आ सनानि मेडेल देरहासार जानो हादों फार्स्ट बीएफआई फेडारेशन कापआव बिथाङा फिन सनानि मेडेल देरहासार जानो हादों अंकुसिता बर'जों लोगोसे अरुन्धति चौधुरी बिथांमोनहा सनानि मेडेलखौ देरहासार जानो हादों फर्मार इयुथ वर्ल्ड चेम्पियन अंकुसिता बर' आरो अरुन्धति बिथांमोनहा फार्स्ट बीएफआई फेडारेशन कापआव बाहागो लादोंमोन थांनाय 1 अक्ट'बरनिफ्राय 7 अक्ट'बरनि गेजेराव जादोंमोन तामिलनाडुनि चेन्नाईआव जादोंमोन जेराव बिथांमोनहा सनानि मेडेल देरहासार जानानै आसामनि थाखाय गोग्गानायखौ लाबोनो हादों मानसि गोमानायनि खौरां सासे 14 बोसोर बैसोनि उन्दै सेंग्रासा गथ'आ गोमानानै दङ उदालगुरि जिल्लानि उदालगुरि पुलिस थानानि सिङाव थानाय रंपुर गामिनि जाफुंसार बसुमतारी 14 बोसोर बैसोनि बिथाङा गोमानानै दङ नखरनि सोद्रोमाफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला थांनाय 4 अक्ट'बरनि फुंनि 11 रिंगानिफ्रायनो जाफुंसार बसुमतारीया गोमानानै दङ नाथाय बबेयाव दङ आरो बहा थांदों बेनि सोमोन्दै दिनैसिमबो नखरनि सोद्रोमाफोरा जेबो मिथिनो मोनाखै होननानै फोरमायथिदों जाफुंसार बसुमतारीनि बिफानि मुङा सिजुल बसुमतारी आरो बिमानि मुङा बिजुलि सोरगियारि जायनाखि जाफुंसार बसुमतारीया थांनाय 4 अक्ट'बरनिफ्रायनो न'निफ्राय गोमादों बेनिखायनो सोरबाफोर जाफुंसार बसुमतारीखौ बहाबाफोर नुसनबायदोंबा बा जाफुंसार बसुमतारीनि सोमोन्दै माबाफोर मिथिबायगौबा नखरनि सोद्रोमाफोरनो जाहाथे खौरां हरो बेनि थाखाय जाफुंसार बसुमतारीनि नखरनि सोद्रोमाफोरा खावलायहरदों खौरां हरनो थाखाय 6000345059 नङाबा 6900
915780 बे जानबुं नाम्बाराव खौरां हरनो हागोन। बिटिसिनि बारग' गाहाय प्रमद बर'जों लोगोसे बारग' EM राकेश ब्रह्म बिथांमोनहा मैयानि सानाव समायखिरा लानाय हाबाफारियाव बाहागो लायाखै। बेरेखा दोलोनि दैदेनगिरि खाम्फा बरगयारिजों लोगोसे UPPLनि गासै 7 MCLAफोराल' गोदान सोरखाराव गिबि खेबनि थाखाय BTCLAयाव बाहागो लाफैदों। गोदान BTC सोरखाराव गिबि खेबनि थाखाय BTCLAयाव बाहागो लानानै खाम्फा बरगयारिया मा फोरमायथिदों बेखौ नोंथांमोननो मिथिहोनो आखायाव लाबाय। जायनाखि खाम्फा बरगयारिनो बेरेखा दोलोनि दैदेनगिरिनि बिबानखौ होनाय जादों आरो बेरेखा दोलोआ माबोरैहाय खामानिखौ मावलांगोन बेनि सायाव खाम्फा बरगयारि बिथाङा बुंथियोदि जों बेरेखा दोलोआ पजिटिभलि सोरखारि खामानियाव बाहागो लागोन आरो बेरेखा दोलोआ कनस्ट्राक्टिभलि खामानिखौ मावलांगोन होननानै फोरमायथियो खाम्फा बरगयारिया। मुंख'नो गोनांदि MCLAफोरनि समायखिरा लानाय हाबाफारियाव बिटिसिनि बारग' गाहाय प्रमद बर' आरो MCLA राकेश ब्रह्मआ बाहागो लायाखै, जेराव UPPLनि 7 MCLAफोराल' बाहागो लादों। मुङा फारियै खाम्फा बरगयारि, दावबायसा बर', धनन्जय बसुमतारी, उइलसन हाजदा आरो मन्टु बर'। गासै 7 समायखिराखौ लादों। नाथाय बिटिसिनि बारग' गाहाय प्रमद बर' बिथाङा समायखिरा लानाय हाबाफारियाव नुजाथिफैयैखौ बा समायखिरा लानो फैयैखौ लानानै गोबाङानो गोबां सोंथि खालामदों। माखासे गावारि जाहोननि थाखाय बेरेखा दोलोनि MCLA फारियै प्रमद बर', राकेश ब्रह्म आरो BJPनि रेखा रानि दास बर'आ समायखिरा लानायाव बाहागो लाफैयाखै आरो बिथांमोननि समायखिरा लानाया उननि समाव जागोन होननानै फोरमायथिदों BPFनि MCLA देरहासात बसुमतारीया। फिन आसाम मेघालय सिमायाव गुलि गावग्लुंनाय जाथाय, जायजों सासे सुबुङा जिउ खोमानो गोनां जादों आरो गोबाङानो जोखोम जानो गोनां जादों। आसामनि सोनाब कार्बि आंलंनि टापाटा ओनसोलाव जानो मोन्दों बे जाथाया। आसाम आरो मेघालयनि थागिबिफोरनि गेजेराव दुंहाव थासारि जादों। आबाद मावग्रा हाखौ लानानै आसाम आरो मेघालयनि थागिबिफोरनि गेजेराव नारा-नाथा थासारि जादों, जेराव मेघालयनिफ्राय 50 सुबुंफोरा आसामाव हाबफैनानै हुमखि होफैग्रोदोंमोन। बेनि उनावनो मोननै हान्जानि गेजेराव गोबां दावराव-दावसि जादों होननानै फोरमायथिनाय बायदिब्ला गिबियाव मेघालयनिफ्राय खासिफोरा सिखा, रुवा बायदि लानानै आसामाव हाबफैदों। बेनि उनाव आबाद मावग्रा हाखौ लानानै आसामनि थागिबिफोरजों नारा-नाथार हुमखि होनाय जाथाय जादों। उनाव दुंहाव थासारि जानायखौ सामलायनो थाखाय पुलिसाबो फैनो गोनां जादों आरो पुलिसा गुलि गावनायावनो सासे सुबुङा जिउ खोमानो गोनां जादों आरो गोबाङानो बे नारा-नाथाराव जोखोम जानो गोनां जादों। जिउ खोमानांनाय सासेनि मुङा अरियाल तिमुं होननानै मिथिनो मोननाय जादों। हाजो ओनसोलाव हा गिसिगानाय जाथायफोरा फ्राय जाफ्लेबाय थायो, जायजों गोबां सुबुंफोरानो जिउबो खोमानो गोनां जायो। थिग बेबायदिनो हिमाचल प्रदेशआव आरोबाव गेदेर हा गिसिगानाय जाथाय, जायजों 8 सुबुंफोरा जिउ खोमानो गोनां जादों। हाजोनि हाया गिसिगानानै बासनि सायावनो गोग्लैसिनदों, जेराव गोबां गेदेर अन्थाइफोराबो गोग्लैसिनफैदों, जायजों 8 जिउ खोमानो गोनां जादों। हिमाचल प्रदेशनि बिलासपुर जिल्लानि बार्थि गामियाव जादों बे जाथाया। रिपर्टनि बायदिब्ला बासाव गासै 30निफ्राय 35 पेसेन्जारफोर बा दावबायारिफोर दंमोन। नाथाय खारबाय थानाय समावनो हाजोनिफ्राय हाया गिसिखानानै बासनि सायाव गोग्लैसिनदों, जेराव गोबां गेदेर अन्थाइफोरा फबसिनफैदों बासनि सायाव, जायजों 8 जिउ खोमानो गोनां जादों। जाथाय जानायनि उनाव ओनसोलनि सुबुंफोरजों लोगोसे पुलिसा जाथायथिलियाव नुजाथिफैनानै रैखा खालामनायनि हाबाखौ मावफैदों आरो हाजोनि हाया गिसिखानानै हायाव फबसिनफैनायखौ JCBजोंबो साफा खालामनाय बा क्लियार खालामनायनि हाबाखौ मावदों। जाथायखौ लानानै हिमाचल प्रदेशनि सोरखाराबो दुखु मोननाय फोरमायथिदों आरो थैनांनाय नखरफोरनो 4 लाख रां अनसुंथाइ होनो थाखाय फोसावनायजों लोगोसे जोखोम जानायफोरनो बेसेन नाङै फाहामथाय होनो थाखाय फोसावदों। लोगोसे प्राइम मिनिस्टार अफिसनिफ्रायबो जिउ खोमानांनायफोरनि नखरनो 2 लाख रां आरो जोखोम जानांनायफोरनो 50,000 रां होनो थाखाय फोसावदों। रां लानायनि दायाव फिन सासे सोरखारि मावथिया हमजानो गोनां जादों। रां लानायनि दायाव नगावनि सावस्रि बिफाननि मावथिया डाइरेक्टरेट अफ भिजिलेन्स एन्ड एन्टि करापसन टीमनि जेआव नांदों। मुङा श्रावण कुमार बरा। बिथाङा नगावनि जइन्ट डाइरेक्टर अफ हेल्थ सार्भिसेसआव डिस्ट्रिक्ट प्रग्राम मेनेजारमोन। रां दाबि खालामनायनि दायावनो बिथाङा हमजानो गोनां जादों। रिपर्टनि बायदिब्ला बिथाङा 20,000 रां दाबि खालामदोंमोन माखासे खामानिखौ लानानै, जेराव 20,000 रांनि मादाव 10,000 रांखौ लाग्रोदोंमोन श्रावण कुमार बराया। बेयावनो डाइरेक्टरेट अफ भिजिलेन्स एन्ड एन्टि करापसन टीमजों हमजानो गोनां जादों श्रावण कुमार बराया। 2026 मायथाइयाव जागोन बिधानसभा बिसायख'थि। बिधानसभा बिसायख'थिनि सिगां रायजोआव बिजेपिनि गेदेर खहा। मिरुनि बारग' मन्थ्रि आरो खेब 4 बिजेपिनिफ्राय MP देरहानाय राजेन गहाया भारतीय जनता पार्टी बा बिजेपिनिफ्राय रिजाइन होबाय।
गोलाव सम बिजेपियाव थानानै राजखान्थि खालामबोनायनि उनाव दिनै मानि थाखाय बिथाङा बिजेपि दोलो एंगारखो बेखौ लानानै बिथाङा मा फोरमायथिदों बेखौ नोंथांमोननो मिथिहोनो आखायाव लाबाय। बिथाङा फोरमायथिदों दि आं जेबो लुबैयाखै, राजखान्थिनि जेबो खोथा लानानै रिजाइन होआखै, आं गोसोनि खुद्रिनायखौसो फोरमायथिदों। दिनैनि सानाव गासै असमियानिनो देरसिन सुथुर होनोबा बिजेपि होननानै फोरमायथियो बिथाङा। लोगोसे फोरमायथिबावदि आसामाव बांसिन सुबुं अनजिमा थानाय हारियानो आहम हारि। आसामनि बिधान सभायाव मोन 30निफ्राय 40 समस्तियाव आहमफोरानो डिसाइडिं फेक्टर बा सायख'ग्रामोन आरो आबुङै मोनथाय दंमोन। नाथाय आहमफोरखौ जाति हिसाबै गैया खालामबाय। जाति हिसाबै समस्तियाव जेबो मोनथाय गैला आरो जातिखौ लानानै टिकेट बिग्राबो रावबो गैला। गासै हारि माहारिखौ थेर बेथेर खालामबाय। आहमखौ लोरबां खालामनानै राजखान्थियै गैया खालामबाय। आसामाव रावबो हारियानो दिनैनि समाव गोहोगोरा गैला। बिजेपिनि मन्त्रि अशोक सिंहाला दिनैनि सानाव आसामनि गासैबो बियाबावनो गेलेनो हायो, जेराव जेबो हारिनि मोनथायानो गैला होननानै बिजेपि दोलोनि सायाव खुद्रिनायखौ फोरमायथियो मिरुनि बारग' मन्त्रि आरो खेबब्रैयै MP देरहानाय राजेन गहाय बिथाङा। खौरांखौ जोबजासे खोनासंनायनि थाखाय गोजोन्थों। उननि समाव आरोबाव जों बेबायदिनो लोगो मोनफिनबावगोन।